साहाजों जायखिजाया लाइनाव थांनानै दाउट जाबा सेरनानै नाहरबानो जाबाय. Hello everyone, so welcome back to Hello SB Blog. दिनैनि गोदान भिडिअआवहाय बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय. स' नायदो जोंना सेंग्राफोरा मावथि लोगो बिथांमोना भलन्टियार्सफोरा गोख्रोङैनो रेडि जानानै दङ मैदेरनि डिउटियाव थांनो थाखाय. स' लेट्स बिगिन. स' लोगोफोर जोङो मानास चौकी इक'टुरिजम ससाइटि एन्ड कनजारभेशन स्पेशली वाइल्ड लाइफ फरेस्ट कनजारभेशननि NGO. स' आं नै गारि सिङावहाय हाबबाय. आङो गारिखौ दिनै सालायनो नागिरदों निजेनो. स' नायदो नायलांबाय थादो. फाइनालि फैयै जोङो नै दाबसे जे लकेशनावहाय जोंनि डिउटि दङ बेहाय मोनफैबाय. बेखौ चौकीनि बर्डार एकदम लास्ट जोबथारनाय बर्डार बेयो हाजोआ आमगुरि साइडजोंहाय इस्ट पार्टजोंहाय जों दंफैयो. नैबे ऋषि ओरैहाय जोंनि भलन्टियार्स लोगो बिथांमोना दङ. मैदेरा फैथ'यैलाय बिथांमोना फट' लागासिनो दं, जोबोद एक्साइटेड. नाथाय हरनि समावहाय जोबोद रिस्किबो. थेवब्लाबो बेनि गेजेरावनो जोङो बेबायदि जोङो बिराद गोबाव नेयै मोनैलाय जोङो ओरैहाय बोरि साइडजों फरेस्टनि मानसि फैगासिनो दंनो. बिथांमोनखौहाय लोगो हमनो थाखाय जोङो दावखोबोफिनबाय दैमानिफ्राय. मैदेर खिखौ नायनो हायो नोंथांमोना. बियो साननैसोनो जाबायमोन. स' बिदिनो जाहारबारि सिंजोंहाय जेराव फेन्सिं गैया अपेन एरिया बाहाय जोङो नेनांगौ जादों जाहाथे बे मैदेर फालोआ मानसिनि आबादफोरखौहाय बा न'फोरखौ न' बांफोरखौहाय नस्थ' खालामहैया. बेनिखायनो जोङो थाग थियारि जानानैहाय बेबायदि दासान्दि नेगासिनो दङ आरो जोबोद खस्थ' मावगासिनो दं. भलन्टारिलि जोंहा एक पेआउट गैया. थेवब्लाबो ओनसोलनि थाखाय जोङो नै बेहाय फरेस्टनि बिथांमोनाबो फैहांबायमोन. बिथांमोना जोंजोंनो जमायै जयेन्टलि जोङो बेबायदि पेट्रलिं खालामो नेयो. बिथाङा थाइजौ मोनजानायखाय जोबोद मिनि हालेले आंजों रायलायदोंमोन. सोरबा गामिनि बाजैमोना होदों होननानै बिथाङा फोरमायो. स' नै बिथांमोनाबो ज'है मोनफैबाय आरो जोङो फैफिनबाय. जमायैनो जोङो मानसिखौ रानलायलायबाय. खावसे जों बेहाय थालांबाय. बिथांमोना जोबोद गरम मोनदोंमोन आरो थारैनो जोबोद गरममोन. आङो मोनसे लुक एराउन्ड माने साराउन्डिंनि मोनसे भिउ लाबाय. एक्सन केमेरा मोनसेजोंहाय माबायदि नुयो भिउआ नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो बेबायदि रटेट खालामनानैहाय भिउखौ देखायनो नाजादोंमोन. ओरैहाय माखासे गथ'फोराबो दुगैनो फैदोंमोन. जोंनि लोगोफ्रा हनै दैमा बारनानैहाय ओरैहाय दंहैयो जाहाथे जोङो आवग्रिजोबनो हायो. नेबाबो फैला नेगासिनो जोङो दासिमबो नै. Look at our boys. बेयाव सासे, बेयाव सासे, बैयाव सानै, बेयाव सासे, ओरै सासे. आरो बै टावार सानैखौथ' देखायहरनो हाला आं दा. चलो. बिदिनो आरोबाव नै समा बारलांबाय. जोङो गोबाव सम नेगासिनो दं. गावबागाव एक्टिभिटिसफोरावहाय मुखुब जाथ'नानै दङ. बयबो मैदेरखौ नेलायगासिनो दं जाहाथे माने ओरैबायदि इन्टारेस्टिं सोरबा गेस्ट फैगोन आरो ना. आलासिखौ जेरैहाय नेनानै थायो वेलकाम खालामनो जोंहा मैदेरखौ नेगासिनो दङ. बेफोरबायदिनो नाहरो नेयो. समाबो बारलाङो. गोजानसिम माने मैदेरा गैया. ओरै पार्टजोंबो मैदेरा दंहैयो. जों वाकिजोंहाय कनभारसेसन खालामलायो. नोंथांमोना नायनो हायो बै टावार सायावबो जोङो मानसि दोनदोंमोन 3सो. बिथांमोना बे टावार साजोंहाय जोंनो इनफरमेसनखौ हरगासिनो दङ. गोजौनिफ्रायहाय गासिबखौबो नुहुरजोबो. मैदेरनि मुभमेन्ट डिरेक्सन बबेथिं थांदों बेखौहाय बिथांमोना क्लियारलि जोंनो खोन्थाहरो. Sululu hawa ayo
Come in, come in. Come in. Call back. सानजाहा ओरै मोनै सिन बायदि मोनदोंलै आं एखे जेबो हाल-साल गैलामोन। Okay, सानजाहा दं दे जोङो नेनानै. Over and out. दे। ओइ थोड़ा एलार्ट हो जाओ रे भाई लोग फैसिगोन नो ओइ नै टावार सानिफ्राय नेगासिनो दङ इनफरमेसन हरगासिनो जोंनो आखाइ सोमावहरलाय आखाइ आंखौ नुहुरदोंबा आखाइ सोमावलाय टावाराव थानाया आखाइ सोमावहरलाय दे आखाइखौ सोमावलाय फिदिंलाय खोनादों ना दे अके बरिया जाबाय दे गामि एसे फावसायदो नोङो फावसायदो सातथा हरनि सातथा जाबाय नै बेलासेनि दासिमबो नेगासिनो टर्चनि बेटारिखौ सेभ खालाम बिकि बारा सेरलाबाय थानाङा दाउट जाबा सेरनानै नाहरबानो जाबाय जोंबो नोंसिनि गोदा थांथ'आ र' नैयाव गिदिंहरसिगोन आमगुरि रेसपन्स गैया माथो आदा दे जेराव ज'ना थाबाय थाथ' वाकि मोनसेयाव कानेक्ट जागासिनो जोंनिथिं खुनु आपडेट गैया नोंसिनि साइडजों दङनो मैदेरा दा इयावनो दं गोदोंथारावनो जागासिनो मोनबायो ओंखामा जिखौना संहरनाय फालो फैदो नामा फालो मैदेरा फालोआनो दं इयाव जोंनिथिं फैनाय चान्स दंना सोनाबहा मोखां होमबा दिनै लामाखौ बेखौनो लाथारबाय बिसोरो बारथारगोन बायदि मोनदां हरनि 11ता जाबाय दासो ओंखाम मोनजादों नै थांफिननांसिगोन जों हरसे सिरि मोनबा पाब्लिकआ हरसे उन्दुनो मोनो ओंखायनो सापर्ट फरेस्ट आरो वाइल्ड लाइफ कनजारभेशननि NGO फोरखौहाय हाजासे मदद हो रायजो राजा नोंथांमोनाबो खस्थ' जायो जोबोद नोंथांमोननि एसे मददजों जोंनि मावथिफोरा हरसेब्लाबो नेगासिनो दं सेम सिचुएशन जास्ट लाइक बर्डार जेरैहाय फौजिफोरा थायो बेबो जोंना फरेस्टनि मोनसे बर्डार बाहाय हरसे नेनांगौ अब्लासो मानसिफोरा पिसफुलि उन्दुनो हायो आरो रुमसिम मोनफैबाय 1:30 अलरेडि जाबाय जोङो 16th हल नाइट नेबाय फैयै दा नै मर्निं सोरां फैबाय माने 1:30 AM दिनै 17 वेडनेसडे जोबोद गोजोनमोन एन्ड लाकिलि आङो बिराद गिदिर इन्सिडेन्टनिफ्राय बासिबाय दिनै माने मोनसे चेक डेम सायावहाय दसे रेस्ट लाबाय थादोंमोन आरोना मैदेर नेनायाव टेन्टआव दोनखानानै
सेलामालाया एकदम आंनि ओरै खोमा सेरजों थांदों आरोना साडेनलि वाकिया गाबना होनानै आङो सिखारफ्लांनायावहाय बासिबाय थेंक्स टु दा गड स' लोगो मोनसै सानावहाय मा सिडुल फैयो ना टिल देन स्टे टिउन बाय